अदालगुरि जिल्ला एथलेटिक्स एसोसिएशननि ट्रायल गेमा स्टेट आरो नेशनेल गेलेनो थाखाय गेलेगिरि सायख'नाय गेलेहोनाय जादों टंला स्टेडियामाव। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला गेलेमु आफादनि स्टेडियामाव अदालगुरि जिल्ला एथलेटिक्स एसोसिएशननि बानजायनायाव आरो टंला स्पर्ट्स एसोसिएशननि मददाव सानसेनि हाबाफारिजों स्टेट आरो नेशनेल गेलेनो गेलेगिरि सायख'नाय बादा खुंदों। खारनाय बारनाय खुबैनाय बायदि इभेन्टनि गेलेगिरि सायख'ना स्टेट आरो नेशनेल गेम गेलेनो सायख'गोन होनना मिथिदों। हाबाफारियाव अदालगुरि जिल्ला एथलेटिक्स एसोसिएशननि गाहाय नेहाथारि, आसाम एथलेटिक्स एसोसिएशननि फोनांजाब नेहाथारि सामुएल दैमारि, बोसोनगिरि समाज सिबियारि डक्टर जेकब बाग्लारि, मदन दैमारि, टंला गेलेमु आफादनिफ्राय भारत राभा, नमल राभाजों गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिनि अदालगुरि जिल्ला एथलेटिक्स एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिथाङा एथलेटिक्स इभेन्ट गेलेनो ट्रेकनि आंखालखौ फोरमायना बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ अदालगुरिनि थाखाय राहा खालामनो खावलायहरदों। बे टंला स्पर्ट्स एसोसिएशनाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट एथलेटिक्स एसोसिएशननि आन्डाराव जों दिनै कचिं केम्प ट्रायल केम्प फाथिदों आरो बे ट्रायला जोंहा नैबे 7-8 तारिखाव आरोबाव खेबसे गुवाहाटीयाव स्टेट लेभेल मोनसे ट्रायल जाबावगोन, सेलेक्शन जाबावगोन। बेयाव सेलेक्शन जाखांब्ला जों कलकातायाव 17निफ्राय 19 अक्ट'बराव जिथु गेम जागोन जोंहा नेशनेल गेम, बे नेशनेल गेमाव पार्टिसिपेट खालामनो मोनगोन। जों आसा खालामदों जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जों जिहेतुके प्रति बोसोरे जों फ्राय बोसोरावनो जोङो नेशनेल गेलेनो हरनो हायो। गतिके एबारबो आसा खालामदों जों बांसिनानो जों माने नेशनेल लेभेलाव जों जाहाथे पार्टिसिपेट खालामनो हायो, जों बेखौ आसा खालामदों। मोनबेसे इभेन्टआव एथलेटिक्सनि मोनबेसे इभेन्टआव गेलेहोगोन नोंथांमोना? जों दायो माबा थ्रयिं इभेन्ट आरो रानिं इभेन्ट आरो ओमफ्राय थ्रयिं रानिं आरो ओमफ्राय मा बुंगोन थ्रयिं आरो रानिं बे ब्रालिन माने रेसखौबो लाबाय। गतिके जों जेभलिन आरो बेनिफ्राय थ्रयिंआव जोंहा जेभलिन थागोन, डिस्कास थागोन, ओमफ्राय शर्टपुट थागोन। बेनिफ्राय रानिंआव जोंहा 60 मिटार्स, 100 मिटार्स, 200, 800, 400 ओमफ्राय 1500, 3000 हालागै जोंहा बे रानिं इभेन्टआव थागोन। आरो ओमफ्राय बिथिं जाम्पिंआव जोंहा लं जाम्प दङ, हाइ जाम्प दङ, बे मोननै जाम्पिं दङ। बे मोनथाम इभेन्टखौ जों दिनै ट्रायल लादों। बे मोनथाम इभेन्टआवनो जों सानैहाय जों स्टेट लेभेलाव हरगोन। बे सानैनिफ्राय जों आसा खालामदों जों माने मोजां गेलेनो हागोन। आरो जोंहा नैबेबायदियाव उसुबिदा जायो, माने जोंहा माबाया आन्तगाथुनि जोंनि माबाफोरा मोजां नङा। जों माबायाव हाग्रायाव जों गेलेहोदों जायो। हाग्रायाव गेलेहोनानै गेले जोंहा प्रेक्टिसा हाग्रायाव जायो, खिन्थु थांनानै जों सिन्थेटिक ट्रेकआव गेलेहैनो गोनां जाहैयो। गतिके जोंनि गथ'फोरा एडजास्ट जाहैनो हाया बे फिल्डआव, जायनि जाहोनाव जों हयथ' बाहाय बेनि थाखाय जों बेक जानो गोनां जादों आरो। गतिके जों आसा खालामदों जोंहा जुदि बिब्दि ट्रेक जुदि जों मोनोब्ला, जुदि असम सरकारा जोंनो जुदि बिदि ट्रेकनि सुबिदा खालामना होयोब्ला जों निस्सय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जथेस्थ' मोजां प्लेयारखौ जों दिहुननो हागोन। जायनि जाहोनाव जोंहा एडजास्ट जाहैनो हायियाव जोङो किसुमान पजिसनखौ लानो हाया। बे ट्रेकनि बेलायाव बा फिल्डनि बेलायाव नोंथांमोना माखासे खोथाखौ उल्लेख होबाय। बे समाव बिटिआरनि स्पर्ट्स इएम दङ आरो बा बिटिआर सरकारखौ मा खावलायहरनो? आं सरकारखौ बेखौनो खावलायो जे बिटिआरनि आन्डाराव जिथु उदालगुरियाबो मोनसे स्पर्ट्सनि गोहोम गोनां जायगा। गतिके आं सानदों जों उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो मोनसे एथलेटिक्स ट्रेकनि फिल्ड बनायनो थाखाय आं खावलायो। आरो जोंहा क'क्राझाराव सायाव ट्रेक दङ। गतिके क'क्राझारनि खिनिया अन्तत' सायाव गेलेनानै बिसोरो बे ट्रेक प्रेक्टिसखौ लानो हायो। खिन्थु जोंहा बिथिं चिरां बाक्साखौ लानानै जों उदालगुरिसिम जोंहा बिदि ट्रेक गैया, जायनि जाहोनाव जोङो ट्रेकजों गेलेनानै जों प्लेयारफोरखौ गोजौहालागै हरनो हायाखै। आरो बेनिफ्राय बिदि जों स्टेट लेभेलनि बा नेसनेल लेभेलनि जों माबाफोरखौ खेलाफोरखौ जों बेयाव लाबोनो हाया। जायनि जाहोनाव बेफोर खेलाखौ जुदि जों लाबोनो हायोब्ला जोंनि गथ'फोरखौ जों उत्सा खालामहोनो हायो, जोंनि गार्जेनफोराबो नुनानै गावनि गथ'फोरखौ एसे उत्साह होनो हायो। बेनिखायनो आं खावलायदों बिटिआर सरकारखौ जे जोंनि उदालगुरियावबो मोनसे बेबायदि प्रपार मोनसे गेलेनो हानाय फिल्ड जाहाथे बनायना होयो।
दा दिनैनि नैबे ट्रायलावहाय बबे जायगानिफ्राय फैदों बे ट्रायलाव जोंहा बिथिं जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट हमना ला जों भेरगाव खैराबारि डिमाकुसि टंला हरिसिङा उदालगुरि माजबाद बे गथैखिनियानो जोंनि बेयाव दोङो आरो जोंनि आन्दाराव दोङो गतिके बे ट्रायलाव दिनै बेसांखिनि जायगानि मानसिफोरा दिनै पार्टिसिपेट खालामदों মই শৰ্টপুট আৰু ডিছকাছ শৰ্টপুট আৰু ডিছকাছ এটা সিলেকশ্যন হ'ব ক'ত খেলিব গৈ সিলেকশ্যন হোৱাৰ পিছত চিলেকশ্যন হোৱাৰ পিছত আকৌ গুৱাহাটীত ট্ৰায়েল হ'ব তাৰপিছত ডাইৰেক্ট কলকাতা সিলেকশ্যন হ'ব বুলি ভাবিছানে তুমি আশা কৰিছে আগতে নেশ্যনেল গেম খেলিছে নাই এইবাৰ প্ৰথম হ'ব প্ৰেক্টিছ ক'ত কৰি থাকা ইয়াতে কৰে ঠিক আছে আজি ট্ৰায়েলত কি গেম খেলিবা তুমি ৱেট থ্ৰ' আৰু এটাই খেলিবা নেশ্যনেল গেমত খেলিবৰ বহুতখিনি চেষ্টা কৰি আছে ট্ৰায়েলত উত্তীৰ্ণ হ'ব বুলি ভাবিছেনে হা নেশ্যনেল গেম খেলিবৰ কাৰণে বহুত হেঁপাহ ঠিক আছে অবেনিफ्राय फैदो डिमाकुसि ओमफ्राय मा गेम गेलेगोन नोङो लं जाम्प बेयाव फार्स्ट ट्रायल नङा होमबा एथलेटिक्सनि बे जिथु लं जाम्प इभेन्ट बे इभेन्टआव गेलेनो थाखाय दिनै जि सेलेक्सन जागोन बेयाव सेलेक्सन जागोन सानदों ना नोङो पाक्का जागोन ना ओमफ्राय बबेयाव गेलेहैगोन गुवाहाटीनिफ्राय नेशनेल कलकाता ठीक नोङो 100 मिटार खारगोन ना नेशनेलाव गेलेफेरदों ना दा गेलेनो साखाफारा आसा दङ ना सेलेक्सन जानायनि बेसेबां खारो नोङो नाजागासिनो दं हा ৰানিং খেলিব নেশ্যনেলত খেলিবলৈ আজি ট্ৰায়েল কৰিছে ন খেলিব আহিছে ইয়াতে ৰানিং এথলেটিক্স গেমছৰ যিটো ইভেণ্ট ৰানিং এই ৰানিঙৰ না তাৰপিছত ক'ত খেলিবাগৈ নেশ্যনেল ষ্টেট আজি ট্ৰায়েল তুমি ট্ৰায়েলত সাকসেস হ'ব বুলি ভাবিছা না পাৰিবানে তুমি सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनि हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन